मोननाय जाया आरो बेसेबां बैसोनि जागोन? नंगौ बाथ्राया सैथो। मैया मोनायाव दादगारि एरियानि 2 नं धरमपुर होननाय जायगानिफ्राय गामिनि मानसिफ्रा हरनि 12टासोआव आंनो फन खालामनायलाय आङो आंनि स्टाफखौ थिनहरदों। लोगोसे नैबे देवस्रि आरो जोंनि सान्थिपुरनि स्टाफ आरो रेन्जनिफ्राय स्टाफ जों जयै थांनानै 2 नं धरमपुराव सहैयो। सहैनाय लोगो लोगो जों मिथिनो मोनो बेयाव मासे मैदेर फिसा आलाय सिलाय जानानै दं होननानै दं बेखौ जों नुदों। दा जों जेरैबो सारिजारि खालामनानै जों मिथिनो मोनदों जे बे मैदेर फिसाया बिमा गोमाजानाय, जायनि थाखाय गले गले मैदेर फालोआ बेखौ लानानै थांदोंब्लाबो गले गले मैदेर फालोनिफ्राय बियो खार'नानै फैबाय थादों। बे खार'नाव जोङो बे मैदेर फिसाखौ थांनाय हरनि गेजेरावनो जोङो 2 नं धरमपुरनिफ्राय लानानै फैयो। लानानै फैनानै जोंनि नैबे सान्थिपुर फरेस्ट केम्पआव जों दोनफैयो। दा दिनैहाय जोङो बे मैदेर फिसाखौ बिनि थांनानै थानायनि थाखाय आरो बेखौ बासायनानै लाखिनांगौनि थाखाय जोङो मानासाव जों लांनो थाखाय जोङो साखाफारा जाबाय। दिनैहाय जोंजों डक्टर दावहारु बिथाङा दंफैयो। बिथाङा लोगोसे जोंजों थांफागोन आरो जों मानासाव डिरेक्टर सारनो जोङो बेखौ हेन्डअभार खालामहैनाय जासिगोन। सार, थांनाय बावैसो सिगां मासे मैदेर बुन्दि बा मानैसो मुलिजोंहाय पयजननि सासपेक्ट खालामनानै थैदों होननानै बुंदोंमोन। बेनि माखासे नायबिजिरनायनि खामानिया माबायदि आवगायनानै दङ? बेनि खामानिया सोलिगासिनो दं। दाबो जों पस्टमर्टेम रिपर्टखौ जों दाबो मोनथ'वाखै। बेयो अलरेडि जोंनाव मोनसे प्रिलिमिनारि मोनसे इनभेस्टिगेसना सोलिबाय थादों जे बे एरियायाव सोर बिथांमोनहा पयजन होनो हागौ आरो बे पयजना मा पयजन होदों। जोंथ' मिथिदों डेफिनेटलि नैबे जेनाखि निज्ला दै सेराव जेनाखि मैदेर मासे बुन्दि थैनाय बियो पयजनजोंनो थैदों आरो बै मासेया जेराव दादगारि एरियायाव थैदों बियो मोनसे फ्रेक्सारजों थैदों होननानै जोङो सा नायनानै जों मिथिनो मोनदों। दा जेब्ला जोङो नैबे जोंनि पस्टमर्टेम रिपर्टआ फैगोन अब्ला जोङो बे एरियायाव जाय बिथांमोनहा बेबायदि गोरोन्थि खामानि मावदों बिथांमोनखौ हमनायनि बेब'स्थाखौ जोङो थारैनो खालामगोन आरो जों बेनि थाखाय साखाफारा जानानै दङ। दिनै जे फिसा मोनबाय बियो एसे आघातफोर जानायमोन नामा सार? जायाखै। जोङो हमनानै लादों बै बिमा थैनायनिनो बे फिसाया जानो हागौ। जिहेथु बै बिमाया फिसा गोनां होननानै जोङो डक्टरनि रिपर्टनिफ्राय जों मोनदों। दा बे हिसाबै जोङो बे बिमा गोमा जानाय बेखौबो जोङो कनफार्म खालामनानै लादों। जायनि थाखाय जों दिनैहाय मानासाव लांनो रेस्किउ सेन्टाराव लांनो जोङो ओंखारबाय। बियो देरगोन ना सार? डेफिनेटलि बेनि जिबनखौ जों रैखा खालामगोन आरो बियो सेफटियैनो दङ, जेबो आघात जायाखै। बेल' बाथ्राया बिमानि आहार मोनजायाखै आरो जों अलरेडि गाइखेर दौनो स्टार्ट खालामबाय। डक्टरा प्रसेसिं खालामगासिनो दङ। बेनि मा जाहोनांगौ जाहोनाङा जोंजों लोगोसे डक्टर दङ, बिथाङा बेनि ट्रिटमेन्टखौ होगासिनो दङ।